बेयावसो दं बे फाग्ला बोराया दोनैबा गवा बे आंजों न'आव फै गोख्रै न'आव फै मा थौ मा जाखो न'आव थौलाय नोङो मा जाखो देखायनां बेबायदि खालार गैयै न'आव थाबाय थाया आङो दोनैनो खालार होनोबा हो नङाबा दानो आफादनाव थांगोन आं हायाव बेखौनो बेसेबां बाथ्रा खालामनांगौ जाबायना मानो खालामा गथ' बोसोर जालांबाय दासिमबो खालार होनो हाया नोङो थुलै थु खब्लानियाव लायनोसै थु नाङा बड'लेण्ड हिर'नावसो थांगोन ड्रेसखौथ' सोलायनो हो थ' मामार सोलाय आंहाबो फालि लानांगौ मामार सोलाय मामार दोनै नांगौ आंनो मा सोलिजि फैद' थांगौलाय है जायालै जेरावबो लिजिल' थु दे गाखो गाखो थ' दाम खमनि कालार हरलाय दाम खमनि खालारा दाम गोसानि नांगौ आदा दाम गोसानि कालार हरलाय दाम गोसानि फै जिरायथ' होमबालाय ओइ दाम गोसानि कालारखौ लाना फैलाय आल्टिमा प्रटेक्ट फै जिरायथो नैबेयाव जिरायथो जिरायनानै मोजाङै नायनो हागोन आंनि दखानावहाय नैबेनि एसियान पेइन्टनि हाइस दामनि आरो बेयो बेयाव लिरनाय दंखायो 12 years वारेन्टि माने 12 बोसोर जेबो जाखानाय नङा डेम जायोब्लाबो 12 बोसोरनि उनावसो बियो डिसकालार जालांगोन आरो 12 बोसोरा एकदम वारेन्टिखा आरो इन केस 12 बोसोरनि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला कम्पानियानो फोनना होफिनगोन आरो बेनो ओरैबायदि दामि एसे दाम दं आरो खिन्थु क्वालिटिया मोजां दालाय मा खालामारनो खोनायाखै नोङो 12 बोसोर थागोन जोरगोननो 12 बोसोर जोरगोन माने 12 बोसोरनि उनावसो बियो डेम जालांगोन आरो 12 बोसोराव वारेन्टि ओरैलाय माथो कालार मोनोमोन बे नैबे खम दामिनि जुदि लाङोब्ला बेसेबांसोनि बेलाय बियो बारा दामथ' नङा बियो 1145 थाखा बेयो बियो 3060 थाखा गोलैगोन आरो बियो लायोब्ला दामिखौनो लानायानो मोजां लोगोफोर बे मोनसे ड्रामाजों लोगोसे जों मोनसे दखानखौहाय नोंथांमोननो श' खालामनो होननानै आखायाव लादों बिनि थाखायनो जास्ट इन्टारटेनमेन्टजों नोंथांमोननो फोरमायनो होननानै साननानै आखायाव लानानै नोंथांमोननो देखायनाय जाबाय जास्ट मिनिनायजों लोगोसे बिथांनि बड'लेण्ड हिर' दुकान कालारनि दा बिथांनिफ्रायनो जोङो मा कालार मोनो बेसेबां दामनिफ्राय खम दामनि फोननाया मोजां ना दाम गोसानि फोननाया मोजां बेखौहाय दा मालिकनिफ्रायनो खोनासंनानै लानोसै नोंथांमोना खोनासंनानै लादो नोंथांमोना आंनि बे बड'लेण्ड हिर'नि दखानावहाय खम दामनिफ्राय लानानै हाजारहालागै पार लिटार बेफोरबायदि दामनि दं आरो दा माने जितु दामि बियो माने 12 बोसोर वारेन्टिखा आरो खम दामनि मोनगोन 5 लिटारावहाय 600-700निबो दङ बेबायदि नोंथांमोना फै आं हाजारसे जेसेबां हायो खमाव होनो नाजागोन आरो नोंथांमोना बे आंनि फेसबुक चेनेलाव फल' खालामब्लाबो आं बेयाव एडभार्टाइज होनाय जागोन बेयाव नोंथांमोना मोननो हागोन गोसोबायदि 2500 कालार दङ आं बेखौ नैबे कम्पिउटाराव बानायनानै हरनो हायो आरो 2500 कालार्स नोंथांमोना माबायदि नांगौ आं गोसोबायदि बानायनानै हरनो हागोन आंनि दखानाव फैब्लानो जाबाय आं मोनसे बाथ्रा बुंनोसै आदानिसिम नैबे बड'लेण्ड हिर' आंनि भिडिअनिफ्राय जायफ्रा भिउवार्स नोंथांनियाव कालार लांनो फैगोन अब्ला नोंथाङा मा डिसकाउन्ट होगोन नायनि डिसकाउन्ट होगोन डाइरेक्ट फैयोब्ला वाटार कालार आरो इनामेल होननानै बुङो दरजायाव फोनग्रा बा लहायाव फोनग्रा बेफोरखौ आङो 20% होगोन डाइरेक्ट फैयोब्ला आरो न'नि प्राइमारनि बादै न'नि बेफोर न'नियाबो गोलैबाय वाटार कालार जानांगोन आरो प्राइमारनि बादै डाइरेक्ट फैब्लानो जाबाय आंनियाव कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय लोगोफोर नुखाबाय बिनियाव कालारनि आंखाल गैया नोंथांमोना मा कालार नांगौ आरो नायदो ओरैबायदि फैलाबो नै मा कालार नांगौ मानिफ्राय ए टु जेड गासैबो वाव लोगोफोर
बिनि लकेसनखौ नोंथांनि खुगानिफ्रायबो खोनानो लुबैबाय दा अबेयाव दं नोंथांनि दखाना लकेसना जाहैबाय बे वान इण्डिया फेमिलि मार्टनि खाथियावहाय टंला रड फैनानै गोदो जुनियर एसपायर कलेज दंमोन बे खाथियावनो चन्दन ब्रह्म कमप्लेक्स होननानै नों बुङो बेयाव फैब्लानो नोंथांमोना मोननो हागोन मा नामावहाय मोननो हागोन ओरैनोलाय दखाननि नामा MPS इन्टारप्राइज खिन्थु आं माने एसे बड'लेण्ड हिर' बे दखानखौ सालायनाय जायो आरो वाव फेसबुकआवहाय बेबायदि नाम दं बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन वाव थेंक इउ नोंथांमोना पियार जासुला आरो सनु केमफ्राय बिथांमोननि जुगिदि फैयोब्ला आं नोंथांमोननो डिसकाउन्ट होनाय जागोन आरो नोंथांमोनखौ फैयोब्ला आं बरायगोन मोजाङैनो ओरैबादि बुंफबनाय जागा गैलायि नायलाय साननो हागौ नोंथांमोना नैबे मोनसेयावनो जोबो नै बेयावबो डाबल डाबल गोनजा गासिबावबो नायलाय पुरा डाबल डाबल गोनजा पुरा मा नांगौ बेवहाय ओरैबादि माल लाबोना दोनफैदों आरोना बिथाङा नोंथांमोना फैबानो जाबाय लकेसन गासैखौबो नोंथांमोननो होनाय जाबाय अन्नानै फै कालारा अल एभ्रिथिं नोंनो नांगौ बायदि कालारखौनो मोननो हागोन नोंथाङा बिदिब्ला भिडिअआ एसेनोसै लोगोफोर इन्टारटेनमेन्टजों लानानै थांबाय गाज्रि दाममोन लोगोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय जोंनि बर'नि दखानसो बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ आदायाबो जाहाथे मोजांनिफ्राय आरो मोजांसिन खालामलांबावथों लांनो हाबावो नंगौ निस्सय आं बे बाथ्राखौ बावगारदोंमोन बर'नि दखान बर'आनो सोलिनांगौ जोंनि बे उदालगुरियाव गिदिर दखान होनोब्ला बर'नि गैया बुंनो थाङोबा नंगौना नङा बर'नि दखान होनोब्ला मा होनो इसेबां माने डेभेलप गैया आरोना बेनिखायनो बर' मानसिया बर'नि दखानावनो फैनानै बर'खौनो डेभेलप खालामनाया नों आंनि दायित्व बेनिखायनो बुङो फै वेलकाम बर'नियावनो लोगोफोर नैबेजोंहाय गलमानि नैबे पुलिस पइन्ट ओमफ्राय नैबेजोंहाय हरसिंगा थांनाय लामा ओमफ्राय जायगायाहाय लकेसना नैबेयावनो आरोना बेलाय नै वाव बाय बाय